Hello guys, welcome back to my decoration YouTube channel. So guys, नोंथांमोननि सिगाङाव दिनै मोनसे गुबुन शूटिंनि BTS behind the scenes Dodere music भिडिअनि ब्लग लाना फैलायबाय. So नोंथांमोना आंनि बे ब्लगखौ नायलांबाय थादोलाय. बे Dodere music भिडिअखौ नोंथांमोना साननैसोनि उनाव Dodere YouTube चेनेलाव नुनो मोनगोन. तो नोंथांमोना नायलांदो. Belum lah salah mana. Dah nih saya syuting start jalan ini saya usaha serang geber. Mana tinggal lagi saya serang. Hai. Tapi aktris sana sini aktris apa nih be? Senari di mu. Deh, zui hudu isi, Dodere ini zui hudu. Zabai dah. Narkondi anak kata nak. Deh, kamera ke sana langsung mereka sudah. Mari. Dah be Dodere music video ko bobe YouTube channel नुनो मोनगोन दों सार. दा दिनैनिफ्राय बे Dodere YouTube चेनेलनि गेजेरजों मिउजिक भिडिअ दिहुननो लानाय जादों आरो जेनेबा. दा बे मोनसे चेनेल दिनै बोसोरनि जाबाय बेनि गेजेरजोंनो बेखौ रिलिज होनाय जागोन. ओमफ्राय मिउजिक मेथाइनि भिडिअखौ रिलिज जागोन. ओमफ्राय बे Dodere मिउजिक मेथाइनि सिरि लिरिक्सखौ सोर लिरा? आं मिथिगौ जोंनिनो इउनाइटेड गथ' पिपल अर्गानाइजेसननि आफादगिरि जोंनिनो जायगानि बिथां मिहिनेश्वर बसुमतारी बिथांनि नाजानायजों बे Dodere मेथाइखौ सोरजिनाय जादों बिथांनि आखाइजोंनो बिथांनि साननायनि गेजेरजों जों सानदों बे इउटुब चेनेलनि गेजेरजों बे मिउजिक भिडिअनि गेजेरजों जाहाथे बिथांनि साननाय हनायफ्रा बेरखांनो हायो बेनि थाखाय जोङो बे हाबाफारिखौ लानाय जादों. थेंक इउ सार. मामाय नोंथाङा बे Dodere मिउजिक भिडिअ बानायनायाव नों मा खामानि मावगोन जेनेबा मा दायित्व लादों जेनेबा? बेवहाय डिरेक्सनखौ आं लादों. बे मेथाइआ मानगोनां जोंनि सानजारि नोगोरनिनो इउनाइटेड गथ' पिपल अर्गानाइजेसननि मिरु आफादगिरि मानगोनां मिहिनेश्वर बसुमतारी सार बिथांनि सोरजिनाय बे मेथाइआ खोब ओंथि गोनां जादों. मेथाइआ हानायमानि जोंबो बिथांनि साननाय हनायखौ बे मिउजिक भिडिअ एलबामनि गेजेरजों मेथाइनि ओंथिखौ जोंबो फोरमायनो नाजागोन. दिनैनिफ्राय जागायसिगोन. बेवहाय आर्टिस्ट हिसाबै दङ मुंदांखा आर्टिस्ट समायना नार्जारि रामसियारि लोगोसे दंफायो फंबाया गोबिन बसुमतारी फंबायानो हिर'आ लोगोसे आङो समायहोसिगोन आरो माखासे फिसा फिसा आर्टिस्टफोर ओंखारदेरबावगोन बेवहाय. आच्छा दा गिबियावनो आङो नैबे जानाखि Dodere मेथाइ बे Dodere मेथाइ मिउजिक भिडिअ एलबामखौ प्रडिउसार हिसाबै दिहुनगिरि हिसाबै दिहुननो नागिरनाय मानगोनां सुसिल बसुमतारी सारखौबो आङो गोसो गोरबोनिफ्राय सारा बेनो बिथांनि नाजानायावनो जोंबो जोंनि रोंगौथिखौ देखायनो सुबिदा मोनगोन. बेनिखायनो सारनिसिम रोजा रोजा साबायखर लोगोसेनो रायजो राजा नोंथांमोन बयखौबो बे जाहाथे Dodere फैनो गोनां Dodere मिउजिक भिडिअ एलबामखौ गोदानै दिनैनिफ्राय जागायनो गोनां Dodere इउटुब चेनेल बेवहाय बयखौबो नायनो थाखाय खावलायबाय. गोजोन्थों. बे मिउजिक भिडिअनि बेनो फार्स्ट लुक फार्स्ट ड्रेस गानहोदोंमोन बेखौनो कस्टिमखौ आरो बे स्टाइला बिदिमोन आरो. नेक्स्ट लोकेशन शूटिं सेटआप खालामगासिनो फ्लावार डेकोरेशन खालामदों ना फंबाय जितु या नों बिदानि थाखाय ना लोगोनि थाखाय माबा साजायबाय दं गबिन लोगोनि काटेलाव ओमफ्राय बिराद बरिया साजायमार होनलाय ब्र. वाव हेभि वाव बेरेव माथो देनजारै नोङो. आच्छा दे एक्टिं देखायदो नोंबो एसे फोरना हरदोब्रा खनसे बस बाबा हायाखै नामा हाथायजों हरस' मोननै दङ दे जोबसिगोन. शूटिं स्टार्ट खालामदों माने डेक'रेट खालामदों एसे नैबे न' बोरायखौ शूटिं लायो बेवहाय माइमाबो लुदुथुब्लाय बिराद मोजां.
और ये देखो गाइस इसको इसको तो वाओ क्रिश्चियन ब्राइड जैसा लग रहा है देखो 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 कैसे स्टाइल कर रहा है Dodere ko pijak selu di nalai ya, aktor ase nomba. Tai cedang kade. nào lấy số nào hai cái làm hai khả làm đúng lúc lấy kìa birat beautiful location apa yang sedang nih top lobby birat banan dong ang deh kayaknya guys top lobby bar này tourist place nggak bayar dong Finally guys, today second day so nay first one Rakesh Bitangku so खालामग्रोबाय आंनि decoration YouTube channel so नोंथांमोना माबायदि नुदों Rakeshखौ handsome but he is not married still single सोरबाफोर पसन्द जायोबा comment section आव हरनो हागोन नंगौ नामा नोंथां हाय खालामहर contact number आं description आव होनाय जागोन thanks आलियायै okay guys नै बे जोंनि माबा second actor Mr. Lauga बर' इनाबो नामा जितुमोन नामा ससमाखौलाय मेगना एसे मेसे मेसे नामालाय नोंखौ मोजाङानो मोजाङानोथ' वा हेन्डसामथ' दिमुआव नै बे बिथाङा जेंगाव अफिसियेल जेंगाव अफिसियेलाबो गावनि इउटुब चेनेल थाखाय बिराद बिजि जादों जेंगाव अफिसियेला गावनि इउटुब चेनेल थाखाय बिराद बिजि जादों ओरैसो केमेरा केमेराखौ नायदो नायलांबाय था जोंनि लास्ट डेट गाबोन नै बे सोमदों बिथां केन्द्रद्रा आलु ओंख्रि जाय उदैखौ देखायदो एसे खै किल' बारायदों बे लकडाउनाव 9 मासनि बायदि आरो ना दे Step go खालामफिनलाय दानिखौ ready start go ना दे हाय खालामदो